Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel गोदान साख्रि SBI नि आन्दाराव आसाम स्टेटआव गोबांथार पोस्ट दङ टोटेल अल इंडिया 13,700 नि बारा पोस्टनि एप्लाइ सोलिगासिनो दङ दा जों अफिशियेल नोटिस नायगोन आरो लोगोसे सिलेक्शन प्रोसेसखौबो नायगोन बिनिखायनो भिडिअ नायग्रोजोब आरो जाय नोंथांमोना Bodo Job Info official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन दाय लोगोफोर जों फैबाय अफिशियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो मोनगोन लिंकआ दंखायो चेक खालामनो दाबाव देन बिनि एप्लाइ जाबाय आरो लास्ट डेटआ जोंहा मोनदों 7 जानुवारि 2025 दा एग्जाम फिस जोंनि एसटिआ नाङा एप्लिकेसन फिसआ निल एन्ड एप्लाइ खालामबा रेजिस्टार मोनदों बेयाव खालामनांगोन नोंथांमोना होमबासो जों खालामनो हागोन दा जों खालामनाय सिगां अफिशियेल नोटिसखौ नायग्रोनोसै फैदो गोबाव खालामा दा बे जाबाय जोंहा अफिशियेल नोटिस SBI निफ्राय फैदों आरो बिनि पोस्टनि नामा जाबाय जुनियर एसोसिएट दङ एबा जुनियर एसिस्टेन्ट कास्टमार सापर्ट एन्ड सेल्सनि सायाव नोंथांमोना साख्रि मोनगोन गुबै खोथा जाबाय क्लार्कआव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन बेनो जाबाय SBI नि आन्दाराव मोजां साख्रि फैयो दा बेनो जाबाय सबसे मोजांसिन पोस्ट होनजायो बारा हेडेक नङा क्लार्कआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनि एग्जामा फेब्रुवारि मार्च एप्रिलसिम जाहैगोन फेज 1 एन्ड 2 दङ लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना नोटिसखौ नायनो हागोन दा टोटेल भेकेन्सिया ओभारअल इन्डिया जोंहा 13,000 नि बारा दङ बेनि गेजेराव आसाम स्टेटआव 300 नि बारा दङ आरो नर्थ इस्ट हिसाबै 600 नि बारा दङ आरो दा बेखौ जों नायबा आसाम स्टेटखौ जों नायनांगोन एसामिस बेंगली बर' जायखिजाया एनि लेंगुवेज रोंनाय जानांगोन एन्ड बेनिफ्राय पोस्टआ जोंनि एसटिआव 37 पोस्टआ दङ 37 पोस्ट दङ नै बेयाव मोनदों एन्ड नोंथांमोना फिजिकेल डिसेबिलिटि नोंथांमोनाबो बेयाव एलिजिबल जायो टोटेल नोटिस 600 नि बारा दङ आरो दा बिनि एग्जामा माब्ला जागोन जों मिथिखाबाय फेब्रुवारियाव जागायनानै एप्रिलसिम जानानै डाइरेक्ट साख्रि डकुमेन्ट्स जानानै आरो बेयाव खुनु फिजिकेल गैया खालि एग्जाम आरो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन देन बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा आसामाव दङ गुवाहाटी सिलचर डिब्रुगड़ बेनिफ्राय तेजपुराव दङ नोंथांमोना जेराव गोसो बेयावनो एग्जामखौ होनो हायो अके देन बेनिफ्राय एग्जाम फिसा एप्लिकेसन फिसा निल एन्ड बैसो होनोबा मिनिमाम 20 बोसोर एबा 20 इयार्स आरो मेक्सिमाम जोंनि एसटि कोटायाव 33 इयार्ससिम हागोन बाट जेनेरेला 28 बाट जोंना 33 इयार्ससिम बे पोस्टआव जों एप्लाइ खालामनो हायो स' दानिया एग्जामा फार्स्ट पेज हिसाबै जोंहा दङ बेनो जाबाय नोंथांमोननि 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो साबजेक्ट दंखाजोबो बेखौ नायदो दा साबजेक्ट वाइसआवहाय टाइमिं थायो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय एनएससिसि बायदि नोंथांमोना इंलिसजों होनांगोन बाट जोंनिया एसामिस मोना दुखुनि बाथ्रा जोंहा दासिमबो सेन्ट्रेल लेभेलनि एग्जामाव बर'जों होनो मोना दाखालि एसएससिआव गोबां हारसाजों लिरनो मोन्दोंना बेखायनो काटअफआ 80+ थांदों आरो अके एसामिसनि लिरोमोन नालाय एसामिसनि गोबां फरायग्रा थायो नालाय एसटिपिआवनो गोबां दङ गुबुन हारि दं नालाय दा बेखायनो आं रिक्वेस्ट खालामदों बर' साइडआव सबाय जाहाथे एसे नांनानै गोजौ लेभेलनि एग्जामखौ सेन्ट्रेल लेभेलनि एग्जामखौ बर'जों लिरनो मोननाय खालामो जेरै एसएससिफोरखौहाय बेंकिंखौहाय अब्ला जोंनि बर'फोराबो मोजां चान्स मोनगोन आरो माने काटअफआ मोजां लानानै साख्रि मोननो हायो स' बेखायनो आङो बेयाव रिक्वेस्ट खालामबाय दा साबजेक्ट वाइस टाइमिं थायो जेरै हमना ला नोंथांमोनानै बेबादि मोनदों आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दङ 1/4 दङ मोनब्रै रं जाबाथाय नोंनिफ्राय 1 माइनास दानगोन आरो दा साबजेक्ट वाइसआव बेंकनि एग्जामा बेबादि जायो देन बेनिफ्राय बेयाव पास जायोबा सेकेन्ड एग्जाम दङ मेन्स एग्जाम बेवहाय 200 नि जागोन बेयावबो साबजेक्ट वाइस टाइमिं दङ जेरै मोनसे हाबानो 2 मोनगोन बेयाव आरो बेयावबो नेगेटिभ मार्किं दङ 1/4 दङ आरो बेखौ नोंथांमोना मा स्क्रिनशट खालामना लादो कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामिनेसन CBT एग्जाम जागोन दा बेनो नोंथांमोननि फरायनाय होनोबा एनि डिग्री पासआ बे पोस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन डिग्री पास खालामबानो हागोन आर्ट्स साइन्स कमार्सजों खोथा गैया डिग्री पासआनो बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनि एप्लाइआ सोलिगासिनो लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव दा बेनो नोंथांमोननिया फार्स्टआव एग्जाम सेकेन्ड एग्जाम एन्ड डकुमेन्ट्स भेरिफिकेसन एन्ड फाइनाल लिस्ट आरो नोंथांमोननि जइनिं बेनो जाबाय SBI नि आन्दाराव क्लार्कआव साख्रि आरो सेलारि जोबोर मोजां नोंथांमोननि सेलारियाथ' मिथिखागौ हाइ लेभेलनि सेलारि बेंकिं लेभेलाव